Hi लोगोफोर, welcome back to our Girly Channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौ जोंनि Girly Channel सिम बरायनाय जाबाय। Girly Channel आव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। हेलो फ्रेंड्स, जों दा बे नोंथांमोनजों गोदान मोनसे एक्सारसाइजनि सोमोन्दै डिसकास खालामनो नागिरदों। दा बे जाबाय नोंथांमोननि एडभान्स मेथ्सनि एक्सारसाइज नं 2.2। दा बेखौ सावरायनायनि सिगाङावनो जों मोननैसो इम्पोर्टेन्ट फर्मुला बेखौ नोंथांमोना गिबियावनो लिरग्रोना लानो हागोन। दा इम्पोर्टेन्ट जों फर्मुला उइदाउट फर्मुला जोङो जायखिजाया प्रब्लेमखौनो जों बानायनायाव गोब्राब जायो। स' गिबियावनो फर्मुलाखौ एसे डिसकास खालामसै आरो नोंथांमोना बेखौ लिरनानै लानो हागोन। दा बेवहाय मा दोङो फर्मुलाफोरा गिबियाव मोनगोन नोंथांमोना बे नोंथांमोननि बिजाबावनो दंखायो बे, थेवबो आं लिरनानै होनोसै। थास्लाय धोरोम होनना बुंदो। थास्लाय धोरोम बेवहाय मा दङ थास्लाय धोरोमाव? बेयाव जाबाय Z1 प्लास Z2 बेनिफ्राय दङ इकुवेल टु Z2 प्लास Z1। दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा। बे जाबाय थास्लाय धोरोम। बेनिफ्राय नैबे मानि थाखाय जागोन? दाजाबनाय। जुदि Z1 प्लास Z2 जायोब्ला जोङो Z2 खौ सिगांथिं पजिशनखौल' चेन्ज खालामब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2 मा लिरगोन दा? बे सानजाबनायनि फारसे थास्लाय धोरोमा मा जागोन? Z1 इनटु Z2 इकुवेल टु जोङो लिरनो हायो Z2 आरो Z1। दा बेबायदि जों लिरनो हागोन। स' बेबो जोबोद गोरलै। बेनिफ्राय आरो नेक्स्ट बे जाबाय थास्लाय धोरोमा थांबाय। नैबे दाजाबथायनि थाखाय बे जाबाय सानजाबनायनि फारसे थास्लाय धोरोम। बेनिफ्राय नेक्स्ट आरो नोंथांमोना लिरनो हागोन नेक्स्ट धोरोमा जाबाय थाज'थाय धोरोम। बे जाबाय थाज'थाय धोरोम। दा बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा आरो माब्लाबा नैफोरबायदि प्रुभ खालामना फैनो हायो एग्जामफोराव। नोंथांमोना लास्ट इयारनि जा एडभान्स मेथ्सनि पेपारफोर नोंथांमोना बेफोरखौ कालेक्ट खालामनो नाजा आरो कुइसनफोरखौ नायनो नाजा। जों कुइसनफोरखौ डिसकास खालामगोन। नोंथांमोननि जा लेसनफोर जोबोब्ला एक्सारसाइजफोरनि प्रब्लेमफोरखौ बानायखांब्ला जोङो इम्पर्टेन्ट कुइसन आरो कुइसन पेपारनि सोमोन्दै डिसकास खालामगोन। दा बेवहाय थाज'थाय धोरोमा मा जायो? बेवहाय 1 नाम्बाराव जागोन Z1 प्लास Z2 प्लास Z3 इकुवेल टु मा मोननो हागोन? Z1 प्लास Z2 ब्रेकेट क्लोज प्लास Z3। बे जाबाय दाजाबनायनि थाखाय। बेनिफ्राय आरो सानजाबनायनि थाखाय मा जागोन? सानजाबनायबो एखे Z1 बेनिफ्राय Z2 आरो बेवहाय Z3 इकुवेल टु जोङो लिरनो हायो Z1 Z2 बेनिफ्राय इनटु Z3। दा बेफोरखौ गोसोआव लाखि। बे जाबाय थाज'थाय धोरोम। बेनिफ्राय आरो थासारथाय धोरोम दङ। थासारथाय धोरोमाबो एखे। स' थासारथाय धोरोमखौ नोंथांमोना बिदि लिरनो हागोन थासारथाय धोरोमा जाबाय बेवहाय 1 नाम्बाराव मा मोनगोन? 1 नाम्बाराव जाबाय Z1 बेनिफ्राय Z2 प्लास Z3 बेखौ जोङो मोननो हायो Z1 Z2 प्लास Z1 आरो Z3। थामहिनबा जोङो बेखौ Z1 इनटु Z2 खालामबाय, बेखौ मोनबाय Z1 इनटु Z3 बेखौ मोनबाय जोङो। बे जाबाय आगसि थासारथाय होनना बुङो बेखौ, आगसि थासारथाय। बेनिफ्राय आगदा थासारथाया माबायदि जागोन दा? आगदा थासारथायाबो गोरलै। बेवहाय मा जागोन? Z1 प्लास Z2 बेवहाय जासिगोन Z3। थामहिनबा ब्रेकेटखौ जों सिगाङाव लाखिदो बेवहाय। बेनिफ्राय बेखौबो सानजाबदो। सानजाबा मा मोनगोन जोङो? Z1 बेनिफ्राय मोनगोन Z3 प्लास Z2 आरो Z3 बेखौ बुंनाय जायो थासारथाय धोरोम। नैबे जाबाय आगदा थासारथाय धोरोम बुंनाय जायो आरो नैखौ बुंनाय जायो आगसि थासारथाय धोरोम। बेखौ गोसोआव लाखि। बेनिफ्राय आरो मा दङ? नेक्स्ट आरो जोङो मोनगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो हायो
बेनिफ्राय आरो मोननैसो इम्पर्टेन्ट फर्मुला दंबावो बे चेप्टार बे एक्सारसाइजखौ मावफुंनायनि सिगाङावनो जों बेफोरखौ मोनथिनाया मोजां बेनिफ्राय दा नेक्स्टखौ जोङो लिरनो हागोन बेवहाय आरो मोननैसो इम्पर्टेन्ट फर्मुला दङ बे जाबाय बेखौ दा नैखौ नोंथांमोना लिरना लानो हागोन इम्पर्टेन्ट फर्मुला बे जाबाय गिबियाव मोननैसो मा दङ बिबुंथिनिफ्राय फैदो दा बिबुंथि बेवहाय नोंथांमोननि बिजाबाव दंखायो आं बेवहाय लिरनानै होनोसै बेवहाय ए नाम्बाराव दङ ए नाम्बाराव बेबायदि फर्मुला दंमोन आरो बे नोंथांमोननि पेज नाम्बारनि पेज नाम्बार नैबे 64 पेज नं 64 नि बेनिफ्राय दा ए नाम्बाराव मा दङ ए नाम्बाराव जाबाय z1 प्लस z2 होल स्क्वायर मा जागोन z1 बे जाबाय फर्मुलायाव दङ स a प्लस b होल स्क्वायर फर्मुला बेयावनो दङ स बेखौ जों सेफायदो z स्क्वायर प्लस 2z1 z2 बेनिफ्राय मोनगोन प्लस z2 स्क्वायर दा बेफोरखौ गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय नाम्बार बियाव दङ z1 माइनस z2 होल स्क्वायर बे मा जागोन z1 स्क्वायर माइनस 2 into z1 बा z2 प्लस z2 स्क्वायर बेनिफ्राय नाम्बार सियाव मोनगोन बेयाव z1 प्लस z2 बेनिफ्राय क्यूब बेनि फर्मुला मा जागोन बेयाव z1 क्यूब बेनिफ्राय प्लस 3z1 स्क्वायर into z2 प्लस 3z1 into z2 स्क्वायर प्लस z2 क्यूब नोंथांमोननि जा बिजाबाव नैबे प्लसनि जायगायाव माइनास दं बेयो जेब्ला प्लस जायो z1 प्लस z2 बे जायोब्ला नैबे पजिटिभसो जागोन बे नेगेटिभ जानाय नङा बेवहाय नोंथांमोननि बिजाबाव नेगेटिभसो दङ बेखौ नोंथांमोना कारेक्ट खालामना ला बे पजिटिभसो जागोन बिजाबाव माब्लाबा बिदिनो गोरोन्थि थायो बेनिफ्राय z1 माइनास z2 बेवहाय मा दङ स क्यूब बेनि एन्सारा मा जागोन दा फर्मुलाया जाबाय z1 बेनिफ्राय क्यूब बेबायदि जाबाय बेनिफ्राय माइनास 3z1 स्क्वायर z2 बेनिफ्राय प्लस 3z1 z2 स्क्वायर माइनास z स्क्वायर z2 क्यूब दा बिदि जासिगोन फर्मुलाफोरा दा बे फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो नाजा जोबोर इम्पर्टेन्ट बेनिफ्राय आरो नेक्स्ट इ नाम्बाराव दङ इ नाम्बारनि फर्मुलाया जाबाय बिदि z1 प्लस z2 बेनिफ्राय दङ z1 माइनास z2 इक्वल टू जों मा लिरनो हायो z1 स्क्वायर माइनास z2 स्क्वायर दा बेफोर जाबाय जोबोर इम्पर्टेन्ट फर्मुला नोंथांमोना बेफोरखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय जों दा आरो मोननैसो फर्मुला दंबावो बेफोर इम्पर्टेन्ट दा बे फर्मुलाफोरा जाबाय दा फर्मुलाफोरा नोंथांमोननि बिजाबाव दंखायो बेफोरो थेवबो आं लिरनानै होनोसै इम्पर्टेन्ट फर्मुलाफोरखौ बे जाबाय नैबे फर्मुला आरो गुबुन मोनसे फर्मुला मोनबावगोन नोंसोर बेनिफ्राय नोंथांमोना आरो लिरबावनो ला जोङो बेवहाय इ एफ आव लिरनो हागोन बेबायदि लिरनो हागोन z1 प्लस z2 बेनिफ्राय बेखौ बार होनना बुंगोन बेनिफ्राय इक्वल टू मा जागोन z1 बार प्लस z2 बार दा बेबायदि जागोन बेनिफ्राय आरो जि नाम्बाराव मोननो हागोन z1 माइनास z2 बार इक्वल टू मा मोनगोन z1 बार माइनास z2 बार बेनिफ्राय एच नाम्बाराव मोननो हागोन स एच नाम्बाराव लिरनो हागोन नोंथांमोना बेवहाय z1 z2 बार इक्वल टू z1 बार आरो मा z2 बार
बेनिफ्राय आरो लिरबावनो हायो बेनिफ्राय बे जासिगोन बेबायदि z1 डिवाइड बाय z2 मोननायावबो मा बार दङ स' जोङो बेखौ सेपारेट लिरदो बारखौ z1 बार डिवाइड बाय z2 बार दा बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा दा जोङो दा एक्सारसाइजखौ नायनोसै दा बेफोरनि माब्लाबा नैफोरनि फर्मुलाफोरखौ प्रुफ खालामनाय फैयो स' जोंनि बेफोरखौ उननि भिडिअफोराव डिसकास खालामगोन माबोरै प्रुफ खालामनांगौ फर्मुलाखौ लानाबो डिसकास खालामगोन जोङो बेनिफ्राय दा जोङो एक्सारसाइजखौ नायनोसै बे नोंथांमोननि जा 2.2 नि सोंथि बिदां बेखौ जोङो नायनोसै दा 2.2 सोंथि बिदां एक्सारसाइज नम्बर 2.2 बे 2.2 मा बुंदों क्वेश्चन नम्बर 1 नम्बरनि 1 खौ जोङो नायनोसै 1 नम्बराव मा दङ क्वेश्चना जाबाय माइनास I दङ स' जोङो बेखौ मायाव लांनांगौ मा खालामनो बेखौ माइनास I खौ जोंखौ मा खालामनो कुइसनखौ एसे फरायना नायदो बेवहाय गाहायाव होनाय मोनफ्रोमबो जेथो अनजिमानिनो दाजाबखां आरो थामफुथा सानजाबथायारि थाव उल्था दिहुन दा बेखौ जोंखौ दिहुननो होदों दा बेखौ जोङो माबोरै खालामनो हायो दा माबोरै जोङो खालामगोन स' जों बेखौ गोरलैनो दा दिहुननो हासिगोन स' फ्रेन्ड्स बेवहाय कुइसनाव मा दङ नैबे -1 नि जोङो दाजाबखां आरो माखौ दिहुननो होदों जोंखौ दाजाबखांखौ दिहुननो होदों बेनिफ्राय आरो मा दिहुननो होदों जोंखौ कुइसनाव मा दङ दाजाबखां आरो थाफुंथा बेखौ दिहुननो होदों स' दाजाबखां माने मा आं गिबियावनो नोंथांमोननो एसे एक्सप्लेन खालामनो नागिरदों दा साप'ज जोङो नैखौ मा हमना लाबाय साप'ज जोङो हमबाय नैखौ जोङो z इक्वल टु मा -I होननानै हमनाय जाबाय स' बे जाबाय जोङो लेट इक्वल टु मोनसे कमप्लेक्स नाम्बार बा जेथो अनजिमा जोङो जेथो अनजिमाखौ z जों फोरमायनाय जायो दा बिनि दाजाबखाङा मा जागोन दा बिनि दाजाबखांखौ जोङो लिरनो हायो आरो दाजाबखांखौ जोङो माजों फोरमायनाय जायो दाजाबखांखौ जोङो z बारजों फोरमायनाय जायो दा साप'ज मोनसे हमना लानोसै साप'ज एग्जाम्पल जोङो माबोरै लिरनो हागोन z इक्वल टु जोङो जुदि x प्लास iy दङब्ला जेथो अनजिमाया बिदि दङब्ला दा बेनि मा जागोन z बारखौ जोङो मा लिरनो हागोन थामहिनबा दाजाबखाङा मा जागोन नैबे z नि दाजाबखां जोङो लिरनो हायो थामहिनबा नैबे z नि दाजाबखाङा मा जागोन दा नैबे प्लास सिनाव जोङो मा लिरनांगोन -iy जोङो लिरनानै जोङो z बार थामहिनबा दाजाबखांखौ जोङो मोननो हायो दा बेखौ जोंखौ दिहुननो होदों दा नैखौ दिहुनब्ला मा जागोन दा z इक्वल टु -I जोङो बेखौ मोनबाय दा बेनि दाजाबखाङा मा जागोन स' जोङो बेवहाय लिरनो हायो देयरफर z बार बा दाजाबखां बेवहाय लिरनो हागोन नोंथांमोना देयरफर दाजाबखां z बार इक्वल टु z नि दाजाबखां बिदि लिरनो हागोन z नि दाजाबखां स' बेवहाय मा दंमोन माइनास दंमोन दा बेवहाय मा जागोन बेवहाय माइनास जानाय नंला बे मा जासिगोन I अनलि मा जासिगोन एन्सारा दाजाबखां थामहिनबा z बारा जागोन I बेवहाय माइनास थायोब्लाथाय बे प्लास जागोन आरो बेवहाय प्लास जुदि थायोब्ला अनलि जुदि I थायोब्ला बे -I जासिगोन दा बेनो एन्सारा बेनोमोन बेनिफ्राय जों दा आरो नेक्स्ट मा दिहुनगोन स' नेक्स्ट आरो जोङो दिहुनगोन बेवहाय कुइसनाव मा होनाय दोङो थाफुंथाखौ दिहुननो होदों स' z नि थाफुंथाखौ जोङो बोरै दिहुनगोन दा थाफुंथाबो होनना बुङो आरो सानजाबथायारि उल्थाबो होनना बुङो स' बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो z नि थाफुंथाया जागोन z नि थाफुंथाखौ जोङो मा लिरनो हागोन दा स' z नि थाफुंथा माने नोंथांमोना जोङो z इनभार्सखौ जोङो मोनथिनाय जायो थामहिनबा z टु दि पावर -1 जों z टु दि पावर -1 खौ जोङो 1/z बो लिरनो हायो थामहिनबा नैबे पावार नैखौ जोङो साथिं लांबा बे मा जागोन -1 जागोन पावारा दा बेखौनो जोङो z नि थाफुंथा हिसाबै लिरनाय जायो आरो दा बेवहाय मा फज' नोंथांमोना बेवहाय z नि जायगायाव नै -i खौ फज'दो -i जों लिरबाय बेनिफ्राय दा मोनैयाव मा खालामनाय नैबे 1 मानेथ' जों मोनथिगौ 1 माने मा 1 माने जोङो मा लिरनो हायो 1 माने जोङो I टु दि पावर 4 जों लिरनो हायो
स' बेखायनो मा I to the power 4 लिरबाय माइनास I जाबाय बेनिफ्राय आरो बेखौ केन्सेल खालामनाय स' माइनासाथ' बिथिं थाखाबाय स' नैबे मा जागोन I to the power 3 बेनिफ्राय आरो माइनास I to the power 3 माने मा मोनदोंमोन जोङो माइनास I जोङो मोनदोंमोन माइनास मा जासिगोन प्लास जाबाय बेनिफ्राय दा भेलुआ जाबाय I दा बेनो जाबाय नैबे z नि थाफुंथाया मा जासिगोन z बारा जाबाय I दा एन्सारा जाबाय बेनो जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार B खौ जोङो नायनोसै स' कुइसन नाम्बार B आबो जोबोर गोरलै कुइसन नाम्बार B आव मा दोङो नैबे माइनास I नि जायगायाव बेवहाय I दङ स' बेखौ जोङो अनलि मा नैयाव I दङ स' आं डाइरेक्ट बेखौ खोमोरनो हाबाय बे I जाबाय नैबे मा जासिगोन माइनास I जागोन आरो बे मा जागोन प्लास I नैबेबो प्लास I बेनिफ्राय नैबेबो प्लास I बेनिफ्राय नैबे मा जासिगोन माइनास I जागोन दा फिननाय जागोन बेवहाय मा जागोन नैबे माइनास I आ जाबाय z नि थाफुंथा दा बे जासिगोन कुइसन नाम्बार B नि फिननाय अनलि मा नैयाव माइनासआल'सो चेन्ज जादों दा बेबायदि जों खालामनाय कुइसन नाम्बार 2 खौबो जों बानायखांबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार बेखौ नायनोसै 2 नाम्बारखौ जों नायनोसै स' 2 नाम्बार नङा C नाम्बारखौ जों नायनोसै कुइसन नाम्बार C आ मा दङ बेवहाय कुइसन नाम्बार C बेवहाय लिरनो हागोन C दङ ना 2 दोङो बेवहाय नोंथांमोननि कुइसनाव 1 बो दोङो नैबायदिबो दङ गोबां गोरोन्थि जादों दै कुइसनफोरा बेवहाय मा दोङो 1 होनाय दोङो बेनिफ्राय मा फैबाय B फैबाय बेनिफ्राय C फैबाय दा A जानांगौमोन फार्स्टनिया जायखिजाया नोंथांमोना कुइसनखौ मोजाङै नायना लाब्लानो जाबाय बेनिफ्राय जों दा बेवहाय C नाम्बारखौ बानायनोसै आं जेबो बेफोरखौ खोमोराखै बेनिफ्राय दा C नाम्बारखौ जोङो माबायदि बानायगोन नैयाव अनलि मा चेन्ज खालामनांगोन जोङो नैबे Z आव मा जागोन बेवहाय नैयाव मा होनाय दोङो 2 प्लास I कुइसनाव बेबायदि दङ 2 प्लास I जोङो Z हमबाय Z इक्वल टु मा नैबे 2 प्लास I जोङो हमबाय बेनिफ्राय दा बेनि दाजाबखां थामहिनबा Z बारा मा जागोन Z बारखौ जोङो लिरनो हायो बेनि उल्था नैखौ जोङो 2 माइनास I जोङो लिरनो हायो बेयाव प्लास दंमोन बे माइनास जासिगोन बेनिफ्राय जों दा आरो नेक्स्ट Z नि थाफुंथाया मा जागोन दा Z बारा 1/Z जों लिरनो हायो बेखौ जों माबायदि खालामगोन 2 माइनास I जों लिरनो हायो बेनिफ्राय आरो मा खालामनाय जों दा बेखौ जोङो सायावबो सिङावबो मा खालामनांगोन 2 माइनास I जोङो 2 प्लास I जों जोङो सानजाबनो हागोन 1 into 2 प्लास I मानि थाखाय सानजाबखो जों नैबे सिङाव I टार्मखौ जोङो गैया खालामनो नाजाबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोननि बिजाबाव मोजाङै फोरमायखानानै होनाय दङ बे जागोन नोंथांमोननि बाहागो बुं होनना बुंदो बाहागो बुं आरो बाहागोखायखौ बाहागो बुंनि दाजाबखाजों सानजाबनाय दा नैबे जोङो मा बेखौ मा मोननैयावबो मा 2 प्लास I जोङो सानजाबबाय दा नोंथांमोना बैयाव 68 पेज नाम्बार नोंथांमोननि जे 68 पेज नाम्बाराव दङ बेखौ बेनि बे गोजौनिखौ नायब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिनो हागोन एग्जाम्पलखौ नायोब्ला दा बेनिफ्राय मा फैखो नोंथांमोना बेखौ सानजाबदो आरो सानजाब्ला मा मोनगोन सिंनिखौ सानजाब्ला स' सिंनिखौ सानजाब्ला डाइरेक्ट जोङो सानजाब बे मोनसे फर्मुलायाव जाना दङ बे जाबाय जों बै सिगांनि फर्मुलाफोर गोसोआव लाखि 2 स्क्वायर माइनास I स्क्वायर बिदि जाना दङ आरो नैबे मा जागोन 2 प्लास I बिदि जाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामगोन 2 प्लास I नैबे जासिगोन 4 बे जागोन माइनास 1 बिदि जाबाय आं नैथिं लिरनानै होनोसै बेनिफ्राय मा लिरनो हायो जोङो आं नैखौ लिरफिनबाय नोंथांमोना कनफिउज जानो नाङा बेनिफ्राय दा नैखौ जोङो मा लिरनो हागोन 2 प्लास I बेनिफ्राय 4 प्लास मा लिरगोन जोङो 1 बिदि जाबाय बेनिफ्राय जोङो लिरनो हायो नैबे जासिगोन 2 बे जागोन बेनिफ्राय सरि गोबां गोरोन्थि जादों जोंनिया नैबे मा जागोन जोङो बेवहाय नैबे Z बारखौसो लानाय जादों स' बेवहाय Z बार लानो नाङा जोङो नैखौसो लानो नांगौ गोबां नोंथांमोना जुदि माबाफोर जुदि रं जालांनो हानाय लिरनायफोराव गोबां रं जालाङो स' नोंथांमोना केलकुलेसनखौ मोजाङै नायलांबाय था आरो जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव बुंहरफिननो नाजा जे नैबे टार्मा ओरै जानांगौमोन बेबायदि
बुंहरनो नाजा बेनिफ्राय दा जोङो कुइसनखौ मोजाङै फरायना नायग्रो दा गिबियाव नैबे मोनसे एसे रं जाफिनो जोंनिया दा नैबे मा जागौमोन नैबे जेडआव मा जागोन नैबे प्लास जानांगौ आङो डाइरेक्ट मा जेड बारनिखौसो लादों बेवहाय जेड प्लास जागोन नैबे जुदि प्लास जायोबा नैयाव मा जासिगोन जोङो प्लासखौ लिरनो नाङा बे माइनास जागोन नैबे माइनास जागोन बेनिफ्राय नैबे मा जासिगोन दा बेनो थाखाबाय आरो नैबे मा जागोन बेयाव जोङो माइनास जागोन नैखौ 1 जों 2 माइनास आइ खौ सानजाबा बिदि जागोन बेनिफ्राय नैबेबो मा माइनास आइ बेनिफ्राय नैबे जासिगोन फर्मुला बेनोखा बेनिफ्राय नैबे जागोन आइ बेनिफ्राय नैबे जागोन माइनास बेनिफ्राय नैबे जाबाय 5 बेनिफ्राय मा लिरनो हायो जों दा बेखौ 2 बाय जोङो एक्सट्रा जुदि लिरोब्ला सेपारेट जों लिरनोसै माइनास बेबायदि जोङो लिरनो हायो बा आइ 1/5 दा एन्सारा जाबाय नैबेनो नोंथांमोननि बिजाबाव दंखायो बे 2/5 माइनास आइ 1/5 दा जोंना एसे नैयाव माइनासनि जायगायाव प्लास जानांगौ जोङो नैबेखौसो लानो नांगौ नैबे जेड बारखौ जोङो लानो नाङा दा बे जाबाय कुइसन नाम्बार सी नि फिननायमोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार डी खौ जोङो नायनोसै स' कुइसन नाम्बार डी आव मा दङ कुइसनाव स' बेबो जोबोर गोरलै कुइसन नाम्बार डी आव थानायाबो जोबोर गोरलै दा बेवहाय कुइसन नाम्बार डी आव मा दंमोन कुइसन नाम्बार डी आव थानाया जाबाय बेवहाय 1 डिवाइड बाय 3 प्लस आइ बिदि दङ दा बेवहाय डी नाम्बार होनानै ला बेवहाय नोङो 1 डिवाइड बाय 3 प्लस आइ दा बिदि दङ जोङो बेखौ जेड बार जोङो माबोरै दिहुनगोन दा गिबियाव एसे बे गोलाव जागोन स' जोङो बेवहाय मा आं गासैबो खोमोरजोबना लाफिनोसै बेनिफ्राय जेड हमबाय जोङो मा 1 डिवाइड बाय 3 प्लस आइ दा जोङो बेवहाय जेड बार होननानै डाइरेक्ट जेड बार होननानै 1 3 माइनास आइ जोङो डाइरेक्टलि लिरनो हाया जों बेखौ एसे गोलाव बानायनांगोन स' जोङो बेखौ लाङोब्ला माबायदि जागोन दा नैखौ जोङो नैबायदि लिरनो हायो 1 डिवाइड बाय 3 प्लस आइ बेनिफ्राय 3 माइनास आइ जोङो फारनैथिंबो सानजाबसिगोन सायावबो सिङावबो 3 माइनास आइ बिदि सानजाबबाय बेनिफ्राय जोङो मा खालामनो हायो आरो जोङो बेखौ फर्मुलायाव जाबाय नैबे बे जागोन 3 स्क्वायर माइनास आइ स्क्वायर बेनिफ्राय 3 माइनास आइ बेनिफ्राय मा मोननो हागोन 3 माइनास आइ बेनिफ्राय 9 माइनास आं डाइरेक्ट बेवहाय डाइरेक्टबो खालामनाय नोंथांमोना सर्टकाट जुदि बानायबा 3 माइनास आइ बेनिफ्राय 9 प्लस 1 बिदि जासिगोन बेनिफ्राय जोङो मा मोननो हागोन 3 माइनास आइ डिवाइड बाय 10 बेनिफ्राय दा 3/10 माइनास बे i/10 दा जोङो z बारखौ लिरनो हासिगोन देयरफॉर z बार इक्वल टू मा लिरगोन दा नैखौ 3/10 नैबे माइनासनि जायगायाव जोङो प्लास लिरसिगोन प्लास i/10 दा बे जाबाय z बार जोङो z बारखौ बिदि दिहुनब्लानो जाबाय स' बिदि थायोब्लाथाय नोंथांमोना बिदि बानायनानै जोङो जोबथारनायाव नैयावसो माने माइनासनि जायगायाव जों प्लास होनाय आरो जुदि बेयाव प्लास थायोब्ला नोंथांमोना बेवहाय माइनास लिरनांगोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट जोङो बानायनोसै जों जेड बारखौ मोनबाय बे जाबाय नैबे मा मोनखो जों दा दाजाबखांखौ मोनबाय जोङो दा दाजाबखाङा जागोन बे जेड बार होनबानो नोंथांमोना मिथिनांगोन बे जाबाय दाजाबखांनि भेलु जागोन बेनिफ्राय जों दा माखौ दिहुनगोन जों दा बेनिफ्राय थाफुंथाखौ जों दिहुननोसै स' थाफुंथायाबो जोबोद गोरलै थाफुंथाखौ जोङो माबायदि दिहुननो हायो देयरफॉर थाफुंथाया जाबाय मामोन z इनभार्स इक्वल टू 1/z बेनिफ्राय नैयाव मा फज'नांगोन 1 बेनिफ्राय z नि जायगायाव मा मोनदोंमोन z नि जायगायाव 1 डिवाइड बाय जोङो मोनदोंमोन 3 प्लस i बेखौ मोनदोंमोन जोङो नोंथांमोना नैखौ फज'ना नैबे z नि माना जाबाय 1/3 प्लस i बेखौ फज'बाय बेनिफ्राय जों दा मा लिरनो हायो बेखौ जोङो नैबेखौ बे जाबाय 1 जाबाय बेनिफ्राय नैखौ जोङो साथिं लाङोब्ला इनटु खालामनानै जोङो साथिं लांनो हायो स' बे मा जासिगोन बे जागोन 3 प्लस i डिवाइड बाय 1 सिङाव फैबाय स' बेखौ सल्भ खालामबा मा जागोन 3 प्लस i स' एन्सारा जाबाय मा नैबे थाफुंथानि माना जागोन जा 3 प्लस i आ जाबाय बेनि फिननाय स' जोबोर गोरलै बेनिफ्राय नोंथांमोना
बेखौ बानायनो नाजाब्लानो जाबाय इ नाम्बारखौ नोंथांमोना इ नाम्बारखौ बानायनो नाजा बेनिफ्राय सोंहर बुजि मोनाब्ला सोंहर आरो जुदि हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामनो हागोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 2 खौ जों नायसै स' क्वेश्चन नम्बर 2 आव मा दङ क्वेश्चन नम्बर 2 बेवहाय क्वेश्चन नम्बर 2 आव 2 नि गिबि क्वेश्चनखौ 1 नम्बरखौ जों बानायसै बेवहाय सलुशन मा होननाय दङ क्वेश्चनाव जाबाय 1 डिवाइड बाय 1 प्लस I होल क्यूब दा बिदि दङ क्वेश्चनाव स' जों बेखौ मा खालामनांगौ क्वेश्चनाव मा होनाय दङ a प्लस ib महराव फोरमायनो होदो जोंखौ मायाव लांनो होदो नैबे a प्लस ib महराव फोरमायनो होदो दा बेखौ जों गोरलैयैनो बेखौ मा लांनो हागोन स' बेखौ लांनायनि सिगाङावनो नोंथांमोना नैखौ a प्लस I होल क्यूब फर्मुलाखौ लांनानै फर्मुला लांनानै नोंथांमोना बेखौ सेफायना ला स' 1 प्लस I जों फर्मुलाखौ गिबियावनो मोनखाबोदोंमोन सिगाङाव एसे सावरायबोखादों फर्मुलानि सायाव दा बेफोरखौ जों बेवहाय बाहायगोन 1 प्लस I क्यूब बेखौ जों लाङोब्ला मा जागोन 1 क्यूब प्लस बेनिफ्राय 3 इनटु 1 स्क्वायर इनटु I प्लस 3 इनटु 1 इनटु I स्क्वायर प्लस I क्यूब जों बेबायदि मोनदोंमोन बेनिफ्राय बे जासिगोन 1 बेनिफ्राय बे जागोन मा जागोन 3I बेनिफ्राय डाइरेक्टलि आं बेवहाय लिरनोसै मा 3 लिरनो हागोन जोङो नैबे I स्क्वायरनि मानखौ जों -1 आं डाइरेक्ट लिरखाबाय 3 जों -1 जों सानजा -3 बेनिफ्राय आरो नैखौ जोङो मा लिरनो हायो -I होननानै आं डाइरेक्ट लिरखाबाय बेनिफ्राय बेवहाय मा लिरनो हागोन -3 आरो 1 बे जागोन -2 बेनिफ्राय नैखौ मा लिरनो हायो बे जाबाय प्लस 3I प्लस माइनस I बेनिफ्राय -2 बेनिफ्राय नैबे जागोन प्लस 2I जोङो लिरनो हायो नैबे 3I निफ्राय -I थांबा जोङो बेखौ मोनगोन स' जों दा 1 प्लस I टू द पावर 3 नि जायगायाव जोङो बेखौ लिरनो हागोन बेखायनो जोङो बेवहाय लिरनोसै दानिया होननानै जों नोंथांमोना लिरनो हायो दानिया 1 डिवाइड बाय 1 प्लस I होल क्यूब बेनिफ्राय जों मा लिरगोन दा 1 डिवाइड बाय नैनि जायगायाव जोङो बेखौ बज'गोन प्लस 2I जों बेखौ बज'बाय बेनिफ्राय नेक्स्ट दा जों बिदि बानायलांबाय थाबानो ओंखारलांगोन एन्सारा बेवहाय 2 जोङो कमन लानि स' 2 खौ जोङो कमन लाबाय बेनिफ्राय मा थाखो बेवहाय -1 थाबाय प्लस बेवहाय थासिगोन I थाबाय दा बेखौ जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा स' नेक्स्ट बेखौ जोङो मा खालामनो हायो आं नोंथांमोननो बै गोजौआव लिरनानै होनोसै स' बेबायदि जोङो लिरनो हागोन नेक्स्ट स' नोंथांमोना नै गोजौनिखौ मोननानै होनाय जाबाय आङो बेनिफ्राय जों दा नैनिफ्राय नोंथांमोना मोजाङै नोजोर हो दा नैखौ जोङो मा लिरनो हायो बेनिफ्राय आं नैखौनो लिरफिननोसै बेवहाय 1 डिवाइड बाय 1 प्लस I क्यूब इक्वल टु दा नैखौ जोङो थिग बिदिनो सायावबो सिङावबो जोङो मा खालामगोन नैबायदि जोङो खालामनो हायो 1 डिवाइड बाय नैबे जागोन 2 बेनिफ्राय -1 प्लस I बेनिफ्राय जोङो सायावबो सिङावबो मा सानजागोन -1 -I जोङो सानजाबनो हागोन जों फर्मुलायाव लांनो थाखाय -1 बेनिफ्राय नैयावबो जागोन -I दा जोङो बेबायदि फारनैयावबो सायावबो सिङावबो जोङो -1 -I जोङो सानजाबबाय बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामनो हायो दा नेक्स्ट जोङो बेखौ इनटु खालामदों बे जागोन -1 -I बेनिफ्राय 2 आरो नैबे मोनसे फर्मुला जाना दङ दा नोंथांमोना बेखौ नोजोर होयोब्ला मोननो हागोन बे जाबाय -1 स्क्वायर बेनिफ्राय मा जागोन -I स्क्वायर फर्मुलायाव a स्क्वायर -b स्क्वायर बेबायदि फर्मुला जाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनो हायो नेक्स्ट जोङो बेखौ सेफायदो नोंथांमोना बेखौ लाङोब्ला मा जागोन -1 -I बे सानैखौ लिरबाय बेनिफ्राय नैबे मा जासिगोन बे जासिगोन जोंनिया बे जागोन बे 1 जागोन बेनिफ्राय -I स्क्वायरनि माना जाबाय -1 बेखौ जोङो लिरनो हायो बेनिफ्राय -1 -I बेनिफ्राय 2 बे जागोन 1 प्लस 1 बेखौ जोङो मोनबाय बेनिफ्राय -1 -I बे जासिगोन डाइरेक्टलि आं बेवहाय लिरखानोसै 4 होननानै बेनिफ्राय जोङो दा बेखौ लिरनो हायो -1/4 बेनिफ्राय बे जासिगोन माइनास बेनिफ्राय
i/4 दा बेखौ जोङो मोननो हागोन बेनिफ्राय दा आं बेखौ गोजौ लिरनानै होफिननोसै दा नोंथांमोना बिदि लिरना लानो हागोन जोबथारनायाव दा बेवहाय मा दङ माइनास टार्म दङ स' जोंना मा प्लास जानांगौ स' बेखायनो मा लिरगोन दा 1/4 प्लास जों बेवहाय बेबायदि लिरनो हायो i बेनिफ्राय माइनास 1/4 जोङो लिरनो हायो दा नोंथांमोना बेखौ लिरबानो जाबाय जोबनायाव जेराव a प्लास ib महराव फोरमायनाय जाबाय दा बेबायदि लिरब्लानो कारेक्ट जासिगोन बेनो जाबाय बे कुइसन नाम्बार 2 नि 1 नाम्बारनि फिननाय स' जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार जोङो माखौ नायनो दा कुइसन नाम्बार जोङो बेखौ नायनोसै कुइसन नाम्बार 3 खौ जों नायनोसै स' कुइसन नाम्बार 2 खौ नोंथांमोना बानायनो नाजा जोबोर गोरलै बेनिफ्राय जों कुइसन नाम्बार 3 खौ नायनि कुइसन नाम्बार 3 आ मा दङ कुइसन नाम्बार 3 2 नाम्बारनि 3 बेवहाय कुइसनाव होनाय दङ 1 माइनास i डिवाइड बाय 1 प्लस i बेनिफ्राय स्क्वायर दङ स' बिदि थायोब्ला जोङो मा खालामगोन जोङो बेखौबो फर्मुला मोनदोंमोन गिबियावनो स' जोङो बेखौ फर्मुलायाव डाइरेक्ट लानानै थांसै बेनिफ्राय जों दा मा खालामगोन बेखौ जोङो नैबायदि लिरना 1 माइनास i एक्सट्रा जोङो बिदि लिरनो हायो 1 प्लस i होल स्क्वायर जोङो बेबायदि फर्मुला मोनदोंमोन बेनिफ्राय जों दा बेखौ मा खालामनो हायो बेखौ जोङो दा फर्मुला लाना थांदो 1 स्क्वायर जागोन माइनास 2 into 1 into i प्लस i स्क्वायर बेनिफ्राय नैबे मा जागोन 1 स्क्वायर प्लस 2 into 1 into i प्लस i स्क्वायर बिदि जाबाय बेनिफ्राय आरो मा लिरनो हायो बेखौ सल्व खालामदो 1 माइनास 2i नैबे जागोन माइनास 1 डाइरेक्ट लिरखाबाय आं बेनिफ्राय 1 प्लस 2i जाबाय बेयावबो मा जागोन माइनास 1 जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा खालामनो हायो नेक्स्ट जोङो बिदि लिरनो हागोन स' नैबे माइनास 1 बे केन्सेल थांबाय बेवहायबो मा थागोन दा बेवहायबो केन्सेल थांगोन नामा बेवहाय दङ माइनास 1 आरो बेवहायबो दङ मा 1 थागोन स' बेबो मा केन्सेल थागोन आरो मा थागोन जोबथारनायाव माइनास 2i बेनिफ्राय बेवहाय थाबाय 2i स' बेखौबो जों केन्सेल खालामनो हायो केन्सेल खालामब्ला मा मोनगोन माइनास 1 जों मोननो हागोन स' बेखायनो जोबथारनायाव आरो मा लिरनो हायो जोङो a प्लस i नि फर्माव लांनो नांगौ स' a प्लस i नि फर्माव लाङोब्ला मा जागोन बेवहाय माइनास 1 आ गिबियाव जाबाय प्लास जोङो नैखौ लिरनो थाखाय मा लिरनांगोन i आरो 0 जोङो बेबायदि लिरना होनांगोन स' बे जाबाय नोंथांमोना बेवहाय लिरदो जेराव a प्लस ib महराव फोरमायनाय जाबाय दा बेबायदि लिरनो हायो जोङो फोरमायनाय जाबाय जोबोर गोरलै नोंथांमोना गोरलैयैनो बेखौ बानायनो हागोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट बेखौ बानायनो ट्राइ खालामनोसै जोङो स' बेवहाय जोङो 5 नाम्बारखौ बानायनोसै स' नोंथांमोना 4 नाम्बारखौ हाखागोन 4 नाम्बाराबो जोबोर गोरलै बेखौ मा खालामनांगौ 4 नाम्बारखौ नोंथांमोना बेखौ फर्मुला लांब्लानो जागोन 5 नाम्बारखौ आं बानायनानै दिन्थिनोसै बेवहाय 5 नाम्बाराव मा दङ 3 प्लस 4i बेनिफ्राय आरो मा होनाय दङ 12 माइनास 5i बिदि दङ स' बेखौबो जों गोरलैयैनो लांनो हायो दा बेखौ जोङो लाङोब्ला माबायदि जागोन दा बेखौ डाइरेक्टलि मा नैखौ सानजाब्लानो जाबाय नोंथांमोना बेबायदि थायोब्लाथ' सानजानो हाखागोन स' बेबायदि खालामनाय जोङो 3 खौ बेजों खनसे सानजाबबाय स' बिदि लिरनो हायो जोङो 12 माइनास 5i बेनिफ्राय प्लास 4i बेनिफ्राय मा जागोन बे 12 माइनास 5i जोङो खालामनो हायो दा बेखौ जुदि खालामब्ला मा जागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना दा बेखौ सानजाब्ला मा मोनगोन 3 into 12 सानजाब्ला जोङो बेखौ लिरनो हायो मा 36 जोङो लिरनो हायो बेनिफ्राय 3 जों 5 जों सानजाबा मा मोनगोन जोङो 15i बेनिफ्राय प्लास 4 जों 12 जों सानजाबा जोङो मा मोनगोन 48i बेनिफ्राय जोङो प्लास ए माइनास ए बे जागोन माइनास 4 जों 5 जों मा जागोन 20 बेयाव जागोन i स्क्वायर दा बेखौ जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जोङो बेखौ आरो नैखौ जोङो 36 माइनास बेखौ स' जोङो बेखौ केलकुलेट खालामदो बे जासिगोन प्लास 8 निफ्राय 5 थांबा बेसेबां थायो बे जागोन 3 4 निफ्राय 1 थांबा 3
33i थाबाय बेनिफ्राय नैखौ जोङो डाइरेक्टलि लिरनोसै आं बेवहाय प्लास 20 जागोन i स्क्वायर नि माना -1 इनटु 20 जों सानजाबा बे जागोन प्लास 20 स' नोंथांमोना कनफिउज जानो नाङा आरोना बेखौ जुदि सानजाब्ला जोङो 20 मोनबाय आं 20 खौ बेवहाय डाइरेक्ट लिरनो हाबाय बेनिफ्राय मा लिरनो हायो जों दा 36 जों 20 जों प्लास खालामदो स' बे जासिगोन बेसेबां जागोन 56 प्लास 33i दा जोङो बेखौ a प्लास i नि महराव फोरमायनाय जाबाय स' बेखायनो जोङो बेवहाय लिरनो हायो जेराव a प्लास ib महराव फोरमायनाय जाबाय फोरमायनाय जाबाय दा जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा नेक्स्ट बेखौ बानायनोसै नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 7 खौ जों बानायनि स' नोंथांमोना क्वेश्चन नम्बर 6 खौ बानायनो हागोन क्वेश्चन नम्बर 6 आ जोबोर गोरलै जों दा क्वेश्चन नम्बर 7 खौ नायनि क्वेश्चन नम्बर 7 आव मा दङ क्वेश्चन नम्बर 7 आ जाबाय बेवहाय क्वेश्चनखौ एसे गिदिर नुब्लाबो किन्तु बानायब्ला जोबोर गोरलै बेवहाय मा होनाय दङ 1 डिवाइड बाय 1 माइनस 4i बेनिफ्राय दङ माइनस 2 डिवाइड बाय 1 प्लस i ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय दङ 3 माइनस 4i आरो बेवहाय दङ 5 प्लस i बिदि दङ स' बेखौ जोङो लांब्ला मा खालामगोन गिबियावनो स' बेबो जोबोर गोरलै एसे गोलाव जागोन किन्तु एन्सारा मा रिजाल्टआ एखेयानो जागोन स' बेखौ गिबियाव मा खालामनो हायो जोङो नैबायदि दिहुननो हागोन गिबियाव स' एसे गोलावद्राय बोफ्लांबाय बेनिफ्राय नोंथांमोना ब्रेकेटखौ क्लोज खालामबाय नैयाव जोङो 1 माइनस 4i बिदि लिरबाय बेनिफ्राय जों दा 1 प्लास 4i जोङो सायावबो सिङावबो जों सानजाबगोन स' बेयावबो मा जागोन 1 प्लास 4i जों सानजाबबाय बेनिफ्राय माइनास सिनखौ जों होबाय बेवहायबो मा जागोन 2 इनटु बेनिफ्राय 1 प्लास i बेनिफ्राय जागोन बेवहाय 1 माइनास i जोङो सायावबो सिङावबो बेबायदि सानजाबो नेव प्लास दंबा जों माइनास होना सानजानो हागोन जुदि बेयाव माइनास दङ जों प्लास होनानै सानजानो हागोन बेनिफ्राय जों दा आरो नैखौबो बिथिं मा दङ बेखौबो जोङो खालामदो बेबायदिनो स' बे खालामब्ला मा जागोन 3 माइनास 4i बेनिफ्राय 5 प्लास i बेनिफ्राय जोङो इनटु खालामनानै इनटुखौ होबाबो जायो होआबाबो जायो जेबो नङा बे 5 माइनास i बे जासिगोन 5 माइनास i दा बिदि जोङो लिरनो हायो बेनिफ्राय जों दा बेखौ केलकुलेट खालामब्लानो जासिगोन दा गिबियाव मा खालाम आं ब्रेकेटखौ बिदिनो होनोसै स' बेनिफ्राय जोङो दा नैखौ मा लिरनो हायो 1 स्क्वायर माइनास बेखौ जोङो 4i होल स्क्वायर जोङो लिरनो हागोन बेनिफ्राय बेखौ सानजाबा 1 प्लास 4i जोङो मोननो हागोन बेखौ नांथ'आ बेवहाय बेनिफ्राय माइनास जोङो बेखौ मा खालामनो हायो स' जोङो बेखौ मा लिरनो हागोन जों दा स' बेखौ जोङो 2 1 माइनास i जों बेखौनो लिरनोसै बेनिफ्राय 1 स्क्वायर जों लिरनो हायो माइनास i स्क्वायर जों लिरनो हागोन बेनिफ्राय आरो नैखौ जोङो मा खालामनो हायो दा बे जागोन 5 स्क्वायर माइनास i स्क्वायर जों लिरनो हागोन बेनिफ्राय बेखौ दा साइडआव सानजाबाय डाइरेक्ट 3 to 5 मा जायो 15 3 बेनिफ्राय प्लास ए माइनास 3i जासिगोन माइनास ए प्लास ए बे माइनास 20i बेनिफ्राय माइनास ए प्लास बेनिफ्राय मा जागोन 4i स्क्वायर दा बिदि जोङो मोननो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा स' बिदि बानायलांबाय थाबानो ओंखारलांगोन एन्सारा बेनिफ्राय नैखौ जोङो 1 प्लास जोङो 4i मोनबाय बेनिफ्राय नैखौ जोङो मा मोननो हागोन 1 बेनिफ्राय माइनास बे जासिगोन बेसेबां 16i स्क्वायर माइनास बे जासिगोन बेखौ जोङो सेफायनोबो हायो स' सेफायाबाबो जेबो नङा बिदिनो लाखिनो हागोन लाखिथ'नो हागोन 1 माइनास i बेनिफ्राय बे जासिगोन 1 माइनास स' i स्क्वायर बेखौनो बिदिनो लाखिथ'बाय नोंथांमोना सर्टकाटबो बानायनो हायो सर्टकाट बानायब्ला नोंथांमोननिनो मोजां एन्सारा थाबनो जोबगोन बेनिफ्राय जोङो बेखौ मा खालामनो हायो जों दा आं डाइरेक्टलि मा 15 नैखौ जोङो मा लिरनो हायो 23i बेनिफ्राय डाइरेक्टलि आं बेखौ लिरनोसै मा 4 होनना लिरनो हायो i स्क्वायरनि माना -1 बेनिफ्राय बे जासिगोन बेसेबां 5 स्क्वायरा जाबाय 25 बे माइनास i स्क्वायर बेखौनो बिदि लिरफिनबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनो हायो नै गोजौनि खोमोरबाय स' नेक्स्ट बिदिनो बानायलांबाय थाबानो एन्सार ओंखारलांगोन बेनिफ्राय नैनिफ्राय जोङो मा लिरनो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना मा खालाम
1 प्लस 4i नैखौ मा लिरनो हायो 1 जोङो डाइरेक्ट लिरसै 17 i स्क्वायर नि माना -1 बेनिफ्राय बे जासिगोन -1 जों -6 सानजाबा 17 फैबाय माइनास जोङो लिरनो हायो बेवहाय 2 1 माइनास i जोङो लिरनो हायो बेबो मा जागोन 1 प्लस 1 दा बिदि जाबाय बेनिफ्राय आरो जोङो नैखौ मा लिरनो हागोन दा बेवहाय 15 माइनास 4 खालामबा मा जागोन 11 माइनास 23i डिवाइड बाय 25 बेनिफ्राय मा जागोन प्लस 1 जोङो लिरनो हायो सो जोङो बेखौ मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामो दा नेक्स्ट जोङो बेखौ मा खालाम प्लस खालामलाय 1 प्लस 4i बेखौ प्लस खालामबा 18 मोनबाय माइनास बे जासिगोन 2 1 माइनास i बेनिफ्राय बे जासिगोन बेसां 2 बेखौ मोनबाय बेनिफ्राय आरो नैयाव मा जागोन 11 माइनास 23i बे जासिगोन 26 जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालाम नेक्स्ट जोङो नैबेथ' बेसांमोन जोंना बेयो मा जानांगौमोन 1 प्लस नैबे 16 सो जानांगौमोन नैबे 16 सो बेवहाय 16 सो जागोन गोरोन्थि जादों नोंथांमोनाबो गोरोन्थि जायोब्ला मोजाङै नायनानै गावनि कपियाव लिरफिननो हागोन स' माब्लाबा बिदिनो गोरोन्थि जायो गोबां नैबे जागोन 17 1 प्लस 4i बेनिफ्राय 17 जागोन बेनिफ्राय जों दा मा लिरनो हायो दा बेनिफ्राय जोङो बेखौ बेनिफ्राय नैबायदि जोङो लिरनो हागोन बेवहाय 17 आरो बेवहाय मा दङ 2 दङ स' बेखौ जोङो मा एलसिएमबो लानो हायो आरो एलसिएम लायाब्लाबो जेबो नङा स' जोङो बेवहाय 2 2 दङ स' बेखौ जोङो दाननो हागोन स' दानोब्ला मा मोनसिगोन जों दा 1 प्लस 4i डिवाइड बाय 17 माइनास बिथिं मा थागोन 1 माइनास i बिदि बेबायदि थाबाय बेनिफ्राय नैथिं जोङो मा मोनगोन दा आरो बेयाव जाबाय 26 बे जागोन 11 माइनास 23i बेनिफ्राय जोङो दा नैखौ मा लिरनो हायो 17 बे जागोन 1 प्लस 4i माइनास 17 खौ बेजों सानजागोन जोङो 17 1 माइनास i बेबायदि खालामनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामगोन 26 11 माइनास 23i बेनिफ्राय दा जों बेबायदि दिहुनलांबाय थाबानो एन्सार ओंखारसिगोन बेनिफ्राय नैखौ दा मा खालामनो हायो आरो जों दा बेनिफ्राय 17 मोनबाय बेनिफ्राय नै ब्रेकेटखौ सेफायदो 1 प्लस 4i माइनास बे जासिगोन 17 जागोन बेनिफ्राय माइनास ए प्लास i जाबाय स' बेनिफ्राय ब्रेकेट होफिनबाय बेनिफ्राय आरो नैखौ जों मा लिरनो हायो 11 माइनास 23i डिवाइड बाय 26 दा बेबायदि जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामगोन जों दा नेक्स्ट जोङो बेखौ खालामनो हायो बे जासिगोन 17 बेनिफ्राय माइनास 17 आरो बेवहाय मा दङ 1 दङ स' बेखायनो मा माइनास 16 जों लिरनो हायो आरो 4i प्लस i दङ बेवहाय मा जासिगोन नैबे बेसेबां जागोन 4i आरो i बेखौ जोङो खालामब्ला सरि नैबे i नङा बे 17i सो जागोन नैबे जोङो सानजाबा जोङो 17i सो मोननो हागोन जिहेतु मा दंमोन बेबायदि दंमोन ना जोंनिया 1 प्लस माइनास बिदि दंमोन स' बेखौ जुदि सानजाब्ला 17 आरो बेवहाय जोङो बेबायदि मोननो हागोन प्लास i स' बेखौ नोंथांमोना कनफिउजन ना बेनिफ्राय जोङो बेवहाय मा 17i जों 4i जों माबाबा मा जागोन प्लास खालामबा बे जागोन 21i जोङो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो बेखौबो जोङो 11 माइनास 23i डिवाइड बाय 26 बेबायदि जाबाय स' मेथ्सआ गोबां बिदिनो नायलाङाबा माने नायफा नायाबा बिदिनो केलकुलेसना गोबां भुल जानायनि चान्स थायो स' बेखायनो प्रेक्टिस खालामनांगौ गोबां जेसेबां हागौ आरो एग्जामफोराव मेथ्स बानायोब्ला मोजां सिनसियारनो माने सांग्राङै बानायब्लानो जाबाय जाहाथे भुल जाया आरो बानायखांनायनि उनाव नायफिननाय हुदा खालामब्लानो जाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट नैजों बेजों सानजाब्लानो जाबाय नोंथांमोना स' 17 into 26 सानजाबदो स' आं डाइरेक्ट केलकुलेटर इउज खालामनोसै 17 into 26 सानजाब्ला बेखौ जोङो मोननो हायो बेसेबां 442 मोननो हागोन बेनिफ्राय नैखौ जोङो बिदि लिरफिननोसै खनसे प्लास 24i बेनिफ्राय बे जागोन 11 माइनास 23i बिदि जाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालाम नैखौ जोङो सानजाबफिननो हायो 442 माइनास 16 जों 11 जों सानजाब बेसेबां जागोन स' सानजाबनिसै जोङो सानजाबा बेखौ मोनगोन 176 बेयाव माइनास जागोन माइनास ए प्लास 16 जों 23 जों सानजाबा बेसेबां जागोन
बे जासिगोन बे जागोन 368 बे थांबाय बेनिफ्राय दा 24 खौ नाय प्लास ए प्लास बे जागोन 24 जों 11 जों सानजाबा बेसेबां जागोन बे जागोन 264 I जागोन प्लास ए माइनास 24 जों 23 जों सानजाब्ला बे जागोन 552 बेनिफ्राय I स्क्वायर जोङो मोननो हागोन बेनिफ्राय आरो जों बेखौ सल्व खालामबावबा मा मोनगोन दा नैबे जागोन 442 बेनिफ्राय जोङो माइनास 176 बे मोननैखौ प्लास खालामदो 368 प्लास 264 बेखौ प्लास खालामबा जोङो प्लास 632 मोननो हायो I मोननो हागोन बेनिफ्राय जोङो बेसेबां मोनगोन दा बेनिफ्राय गोरोन्थि जादों नामा नोंथांमोना केलकुलेसन बेसे नायलांबाय था बेवहाय मा दंमोन जोंना सरि नै दा नैयाव मोनसे गोरोन्थि जालांलायबाय जोंना बेवहाय मा दंमोन 24 सो दंमोन जोङो नैयाव 21 सो दंमोन स जों बेवहाय 24 लिरनानै एसे गोरोन्थि खालामलायबाय स नैयाव मा 21 सो जागोन स 21 जायोब्ला गासैबो टोटेल मा सेम जालायगोन दा बिदिनो गोबां गोरोन्थि जानायनि चान्स थायो मेथ्सफोराव स नोंथांमोना नायबाय था बेनिखायनो 21 जों 11 जों सानजाबा जों बेलेग गुबुन एन्सार मोनगोन स 21 into 11 बेखौ सानजाबा नैबे जासिगोन 231 सो जागोन बे 231 I बेनिफ्राय 21 जों 23 जों सानजाब्ला मा मोनगोन into 23 बे जासिगोन 483 नैबे जागोन 483 सो जोङो मोननो हागोन बेनिफ्राय दा 368 नैयाव मा मोनगोन 368 बे जागोन I जागोन नैयाव स नोंथांमोना बेवहाय I लिरनांगोन बेनिफ्राय 368 प्लास 231 जोङो बेखौ मा लिरनो हायो नैयाव 599 सो मोननो हागोन बेवहाय 599 I बेनिफ्राय नैबे जासिगोन मा डाइरेक्ट आं बेवहाय लिरसै प्लास जोङो 483 जोङो लिरनो हायो आं डाइरेक्टलि बेवहाय लिरखाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामगोन स नेक्स्ट जों बिदि लिरनो हागोन स बेखौ मा खालाम 483 आरो नैबे दङ बेबायदि दङ स 483 माइनास 176 खालामब्ला जोङो मोननो हायो 307 स आं बेवहाय लिरनोसै डाइरेक्ट 307 बेनिफ्राय प्लास 599 I बेनिफ्राय 442 दा बेखौ सेपारेटलि लिरदो जोङो 307 डिवाइड बाय 442 a प्लस I बे फर्माव लांदो स I जोङो लिरनो हायो 599 डिवाइड बाय 442 स बेबायदि बेनो जाबाय बेनि एन्सार स जोबोद गोलाव जादों स गोलाव जाबाबो जुदि नोंथांमोना मोजाङै बानायलांबाय थागोन अब्लानो लास्टआव गोरोबगोन आरो नोंथांमोना बानायनाय समाव केलकुलेसन खालामनायखौ मोजाङै बानायनानै खालामब्लानो जाबाय जाहाथे गोरोन्थि जाया आरो जोङो बिदिनो गोबां गोरोन्थि खालामफ्लाङो जों इजिखौनो गोरलैखौनो जोङो गोबां गोरोन्थि खालामनानै जोङो मार्कफोरखौ खम मोनो दा गोबां स्टुडेन्टफोरानो मेथ्सआव बिदि जायो दा बेनो जाबाय a प्लस IB जेराव a प्लस IB महराव फोरमायनाय जाबाय फोरमायनाय जाबाय दा बेबायदि जोङो लिरनो हायो बेनिफ्राय दा बेखिनियानो जोङो कुइसन नाम्बार 2.2 नि सावरायनो गोनांखौ जों बेयावनो स्टप खालामबाय आरो उननि भिडिअ जोङो नेक्स्ट आद्रा थानाय कुइसनफोरखौ थाबैनो सावरायगोन स थेंक इउ स नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स गोजोनथों लोगोफोर बाय बाय